खुलुमबाय बयखौबो आंनि गोरबोनिफ्राय तुतिप्रियानि मिनिस्ट्रिनि मुङै अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै नैबे इसोरनि गाहाम खौरांखौ जाय बाइबेल केलेन्डारनिफ्राय सानफ्रोमबोनि होनाय गाहाम खौरांखौ आं नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय। गोबां इसोरनि गाहाम खौरांखौ मोजां मोनग्रा खोनासंग्रा फोथायारिफोरा जेरै बिथांमोना बाइबेलनि सानफ्रोमबो होखानाय केलेन्डारफोरनिफ्राय गोथारफोरनि फराव आरो गोथारफोरनि फिस्टिफोरखौ खोनासंनो मोजां मोनो आरो बेखौ अरायसम फरायनो मोजां मोनो। दिनै आरोबाव आंबो बे थांखिखौ लानानै दिनै जुलाइनि बे 1 अक्ट'नि शुक्रबाराव आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना अननायनि गेजेरजों फारियै नायलांगोन, अननायनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंलांगोन। बेनो आंनि गेदेर बाथ्रा। दिनै फै अब्ला जों फोरबोनि गाहाम खौरांखौ नैबे गोथार बोसोन बाइबेलनिफ्राय जोङो खोनासंग्रोनि आरो जों बेखौ फरायनि। दिनैनि गाहाम खौराङा दिनै गोथार माथाइनि लिरनाय 9 बालाबनि 9 सिरिनिफ्राय लानानै 13 सिरिसिम गोजौआव लिरनाय दं माथाइनि लेंहर जानाय। जिसुआ बे जायगानिफ्राय थांनानै माथाइ नामनि सासे मानसिखौ खाजोना नाजावग्रा जायगायाव थानाय नुहैदोंमोन आरो बिखौ जिसुआ होनदों, आंनि उन उन फै, आरो बियो सिखांनानै बिनि उन उन थांदों। जिसुआ जेब्ला माथाइनि न'आव जानो उन्दुदोंमोन अब्ला गोबां खाजोना खांग्राफोर आरो पापीफ्रा बिनियाव थांनानै जिसु आरो बिनि चेलाफोरजों जानो उन्दुग्लांफाहैदों। बेखौ नुनानै फारिसेफोरा बिनियाव सोलोंग्राफोरखौ होनदों, नोंसोरनि गुरुआ मानो खाजोना खांग्राफोर आरो पापीफोरजों जाफायो? बिसोरनि बुंनायखौ खोनानानै जिसुआ होनदों, गोख्रोंफोरनो सोरखारखौ नाङा, नाथाय साजानायफोरनोसो। नोंसोरो थांनानै बे मा जाखो होननानै सोलोंहै। आङो अंखावनायखौनो हास्थायो, जुनारफोरनि बोलिखौ नङा, मानोना आं धोरोमियाफोरखौ लेंनो फैयाखै, पापीफोरखौसो। बेनो फोरबोनि गाहाम खौराङा। ख्रिस्ट'नि अनजागाफोर, दिनैनि बे गाहाम खौरांनिफ्राय जों दिनै मिथिनो मोनदों। दिनैनि गाहाम बाथ्राया जों साफ्रोमनि थाखाय मोजांथार बोसोनथि, मोजांथार जिउनि बासायजानायजों फोरबोआ गावनियाव लेंहरनायखौ मिन्थिहोदों। जेब्ला जिसुआ गिथाव बाथाव बारहुंखा आरो सागोरखौ फंसे बाथ्राजों सिगिनानै सिंस्र' दलद थाहोदों आरो बिनि उनाव सागोर बारै गादाराफोरनि हादोराव जेब्ला बे सहैयो, बे जायगायाव भुतजों हमजानाय 2 सुबुंखौ बियो मोजां खालामदोंमोन आरो बेनिफ्राय उनाव नावआव गाखोनानै गावनि नोगोराव बियो सहैबायमोन आरो बेयावबो सासे ससे गोथै एबा पेरालाइसखौ बियो सोखाबाय आरो बिनि उनाव बियो बे जायगानिफ्राय थांनानै सासे मानसिखौ गावनि खाजोना खांग्रा जायगायाव जिरायबाय थानाय नुहैदोंमोन। बे सुबुंनि मुङा माथाइ। बै समाव खाजोना खांग्रा मानसिफोरखौ पापी होननानैसो सानोमोन एबा मुगैयोमोन आरो समाजनिफ्राय एरख'योमोन, मानोना बिसोरो मानसिफोरनिफ्राय मोननांगौनि बांसिन सिकित्साखौ खालामनानै रां लायोमोन। जिसुआ जेब्ला माथाइखौ खाजोना खांग्रा जायगायाव जिरायबाय थानाय नुयो अब्ला बियो बिखौ दसे थाद'नानै बिनि मेगनाव नोजोर होदोंमोन, मानोना माथाइया थि थांखि लानानै खाजोना खांग्रा न'आव जिरायबाय थादोंमोन। जिसुआ माथाइनि गुन, खाजोना खांनो हानायनि बोलो एबा पावारजों रांजों बुथुमनायखौ नुनानै नोजोर होआखै। बिनि जिउआ मैलाजों बुंफबनायखाय एबा खेंख्रा गोसोनि सुबुंखौ गोथांनि जिउआव लाबोफिननोसो आरो गाज्रि जिउनि बिबानखौनो गोसो होनानै मावनो हादोंब्ला, मोजां बिबानखौ होजाब्ला मा मावनो हागोन, बेखौसो बे गोथौयै जिसुआ बिनि मैखुनाव नागिरदोंमोन। बेनिखायनो जिसुआ आखाइ फोलावनानै माथाइखौ लिंदों, आंनि उन उन फै। जिसुनि लिंनाय लोगो लोगो माथाइया बिनि हांख्रायनायखौ नाजावनानै गावनि पापनि लामाखौ नागारनानै जिसुनि उन उन थांफादों आरो माथाइया जिसुखौ गावनि न'आव नाजावदों। बे जिसुखौ नाजावदोंल' बे नङा, बियो सासे जिसुनि मोजां सोलोंसाबो आरो मोजां लिरगिरिबो जादों। बे गाहाम खौरांनि लिरगिरिबो जादों। जिसुआ जेब्ला माथाइनि न'आव जानो हाबो अब्ला गोबां खाजोना खांग्रा आरो पापीफ्रा बे न'आव दंफायोमोन। बेखौ नुनानै फारिसेफ्रा जिसुनि बेरेखायै गाज्रियै बिजिरनानै बांसावनो नाजादोंमोन, मानोना बिसोरो जिसु बादि सासे इसोरनि फिसा हौवा, बेखौ बिसोर सिनायनो नाजायाखैमोन। जिसुआ सासे इसोरमोनब्ला, गोथारमोनब्ला मानो खाजोना खांग्रा पापीफोरजों थाफानांगौ, जाफानांगौ? बे फेरेनि सान्थौफ्रा बेबायदिनो सोरबा पापी सुबुंफोरजों एबा पापाव गोदोनाय सुबुंफोरजों समाजा एबा सोरबा सुबुङा जेबो लोब्बा लाफानाङा। बेनो मानसिफोरनि सानगोथे सानबोलावरि। जिसुआ जब्रा एबा साजानाय आरो सोखाग्रानि सोमोन्दै रुजुनानै मोजां सुबुरुन्थाय जोंनो होदों। बिनि थार ओंथिया मा जोंबो सोलोंनि। जिसुआ अनखांनाय
बासायजानायखौ हास्थायो बे जुनारनि थैजों बोलि बावनानै गाव गावनि थाखायल' रंजा बाजाखौ हास्थायाखै मानोना बियो धोरोमनि थाखाय फैयाखै पापिफोरनि थाखायसो माथो थार लामाजों आवगायबोदों जोंखौबो दिनै जिसु आखाइ फोलावनानै लिंहरदों आंनि उन उन फै मा जों दाबो गावनि खेंख्रा लामायावनो थाबाय थानोसै नामा संसारनि गुवार लामा लोंनाय जानाय फेनाय आरो इनाय फाबावनो जों थाबाय थानोसै नामा सानैसोनि जिउखौ लानानै जों रंजाबाय थानोसै नामा जिसुनि लिंहरनायखौ खोनासंनानै फैदो आरो बयबो फोरबोनि मुङै जिउखौ गथायदो दिनैनि दिना गोथार जोंनिफोर सेरानि फिस्ट डे बे फोरबोनि मुङै गोबां मिशनफोर गायसनलांदोंमोन मिगल जस सेराया जेब्ला गोथार फ्रान्सिस गौथुमायाव एबा सांगाराव हाबदोंमोन अब्ला गावनि मुंखौ सोलायनानै बे जुनिफोर मुं लादोंमोन 1937 मायथाइयाव जेब्ला बे दौरि फसंजायो आरो बिनि उनाव बियो 12 बोसोर सान्थौ बिगियान एबा फिल'सफि बे फरायदोंमोन बियो 37 बैसोनि समाव मेक्सिक' नोगोराव थांनानै थैजासिम फोरबोनि मुङै हाबा मावदोंमोन आथिखालाव आमेरिकानि सोनाब बोरिमायाव काथलिक गिर्जायाव जुनिफेरनि मावसोमनायजों 21 मिशनफोरा गुवारै अरलांदों आरो रोजा रोजा आमेरिकानि सुबुंफोरा ख्रिस्ट'खौ नाजावदोंमन जुनिफेरनि जोनोमा स्पेननि पेट्रियाव 1713 मायथाइनि 24 नभेम्बराव आरो बियो रुंसारि जादोंमोन 1784 मायथाइनि 28 आगस्तनि लास केलिफर्नियासआव बिफानि मुङा एन्टनि सेरा आरो बिमानि मुङा मार्गारिटा फेरेर जोंबो साफ्रोमबो फोरबोनि लिंनायखौ खोनासंनानै गोथार जुनिफेरनि मावदिन्थिखौ नोजोर होनानै आरो ख्रिस्ट'नि रायजोखौ जोङो फुवारलांनि आवगायलांनि बयखौबो फोरबोनि मुङै दिनैनि बे बोसोनखौ होनानै गोजोन्थों इसोरा बाख्नाय जाथों